Halo kabar, nैबे आंनि मिता नेना फिसाजोआ माइनाव जों दा एसे फानि हारम'नियाम दामनानै बैसागो बोथोरनि एसे रिहार्सेल खालामनि आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांथा नै जोंना फिसाजो आंगुर जादों दे जाग्रो माइनाव ओमफ्राय दामनोसै ना दे मिता दामदो दे जिखुनु मोजां मोनसे बैसागो बोथोरनि दे माइनाव दे बियो आंनि मिता बियो आंनि फिसाजो मितानि फिसाजो आंनिबो फिसाजो बैसागु बोथोरा सफैलायबाय ने माइनाव ने मिता बैसागु बोथोरा सफैलायबाय मोजाङै मोजां संसार मोनजालांथों खुलुमबाय आफा इसोर बोराइ बाथौ गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि मोजाङै थांना थानो हायो रंजा रंजा बैसागु बोथोरा जों बयबो गथ' गथाय बोराय बुरि सेंग्रा सिख्ला खुलुमबाय 2022 मायथाइ बैसागु बोथोरनि मोजां मोननायबो गैया गोसो थोनायबो गैया बैसागु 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 बोथोरा सफैलायबाय आयो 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 माइनाव आयो आयो मिता आइलाला हुइलाला मोसादो बैसागु बोथोराव आइलाला हुइला मोसादो बैसागु बोथोराव फैदो आयो बर' गामि गामि मोसानिजों सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गथ' गथाय बैसागु आयो बैसागु बोथोरा सफैलायबाय गुवाहाटी सारियालि थांगोन जों मिताजों आंजों माइनावजों गुवाहाटी सारियालि गुवाहाटी आदाबारिनिफ्राय इसोर भगवान बोराइ बाथौ नोंनि हायना महरा फागोला खालामो आंखौ बैसागु बोथोरनि गोसो आंनि दिनै उसाव बादाव नोंखौ सना सिमां मोथां नुयो नोंखौ सना जागोन ना नों आंनि मोथाङाव सना गोसोआ दिनै आंनि उसाव बादाव बैसागु बोथोरनि नोंखौ सना लोगो हमनो होननानै सानदोंमोन आं नोंखौ सना नेनानै दं नोंखौ आङो रंजालि बैसागुआव प्रप'ज खालामनो सना देलै मोसादो बैसागु बोथोराव दे मोसादो दे सिखावजों मबाइल खावजाबाय आं सिखावजों टेनसन मबाइल खावजादों
मबाइल खावजाबाय सिखावजों पापिया हायलाला मोसादो आय' गथ' गथाय बोराय बुरि बैसागु बोथोराव आय' ओंखारबोदो हायलाला हुइलाला मोसादो आय' बैसागु बोथोराव